Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आंनोसो viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। बेनो जाहैदों दिनै जोंहा बियानैनि बर्थडे दङ। दा बेखौनो जानो थांनो नागिरदों। आसा खालामो viewers-फ्रा मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओंखारबाय नै थांगासिनो। आङो नै लोगोनि न'आव हाबफैदों आरोना नै लोगोआ बेनो जि गोबाव जाबायमोन लोगो मोनाखै ओमफ्राय गथ'खौबो नुवाखैमोन नालाय ओंखायनो बेखौ नायनो फैदों आरो थोदो बेसे गोबावजों नुफैगोन नोङो 10 मास नोङो 9 मास जाबायना औ बियो दाख्लै 3 तारिखाव बायमास जाबाय 9 मास हाबलायबाय नुफेराखैमोन एबारसो जागासिनो दं ओंखाम दे होनदो मा मा ओंख्रि जाबाय ओंख्रि खिथादो पनिर आलु ओमफ्राय पापर ओमफ्राय बानलु बाथोन बेलायनो खुमब्रा आलु खुसियाफोर दं खौरा होथारगौ बोखोनानै 바우르